थांखानाय मानसिखौ जुदि लाबोफिनोब्ला दावराव दावसिसो जाया होमबा? नांथारा बेबायदिखौथ' लाबोनो हाला नालाय दा भगबान बेयाव आंबो जिखुनु जाया मोनसे नियम बानायनानै दाय फोनांलायनाय खालामनांगोन आरो बै नङाबा जाय हौवाया लांदों दा जाय हौवाजों बियो खोथा दंलायोमोन दा बिनि दायफोरखौ बै हौवाया बानस'नाय खालामबानो जाबायब्रा। इदिनोथ' खालामनो नागिरबाय थादो दा हिनजावसा लागा जेबो मानसिफोरानो गैयाबा हिनजावसा लागा जेबो गैखायाबा एखन गैखाया न'ना न'ल'हाय होमबा नों लायबाबो गैया हिनजावसा लागोनाव नों थांनानै बेयाव दाबि खालामनानै जेबोथ' खालामनो हाया नालाय एख' गैया इसानावसो जाय थांनांगौ हौवाया लादों बे हौवाया सिगांनो बे जुदि गाव दा इबा लादोंमोनब्ला लांनोसो लाखोना ना दोनैथ'दोसो इसे जाहैबाय बाथ्राया बेखौ लासैनो खबर मोनसिगोन। लोगोफोरा आङो दा हस्पिटालाव दंफैयो आरो बे आब' सासेया गुजुनाय जादों नालाय ओमफ्राय दा आङो हस्पिटालाव दंफैयो लोगोफोर डक्टरफोरानो गैया ओमफ्राय दा जायखिजाया मुलिखौ हरदों आरो डक्टर गैयाबाबो ओमफ्राय मा लोगोफोर ससियेल मिडियाआव ओरैबायदि गन्डगल दावराव दावसि जागासिनो माने बेबायदि जाद्रायनो नाङा माने गाव गाबागाव एसे लिमिट थानांगौ आरो बयबो माने सोरबा सोरजोंबा हाबा होलायनाय मालायनाय जे मोनसे दायनि थाखाय सब समाय बेफोरबायदि बुंजाबाय थाया लोगोफोर माने बयबो साननांगौ आरो दाय गैया फोदोर गैया उमुगजों थुमुगजों हाबा होलायलायगोन सोरबा सोरखौबा लानानै खारबाय बेबायदि दावराव दावसि आरो लोगोफोर खनजिथा बर'आबो मा सानखो माने एसे गावबो साननांगौमोन दैदेन ना मादेन बेजों रिल्स बानायनाय मा बानायनाय जौ लोंलायलायनाय सासे हिनजाव मानसिया बेफोरबायदि जायोबाथ' गाव गावनि फिसायाथ' दाय जाखागोन जोंफोरखौबो जोंनि हौवाया न'आव थाया जेनेबा सप्तासे गाहाम जोंबो बेबायदि सोरजोंबा सोरबा हौवाफोरजों जौ लोंबाय थायोबा बा सोरजोंबा जोङो माबा खालामबाय थायोबा जोंखौ सन्देह खालामखागोन लोगोफोर ओंखायनो गाव गाबागाव न'खरखौ थिग खालामनोबा एसे गावबो थिग जानांगोन आरो लोगोफोर माने थिग खालामालाबा ससियेल मिडियाआव आबां जाबां नंबां जाबां खोथा बुंनानै हगारबाय थायोबाथ' जानाय नङाना ओंखायनो खनजिथा बिनानाव होननांगोन आङो जेनेबा नोंबो एसे थिग थादो आरो नोंनि फिसायाबो थिग थानांगोन हौवा मानसियाबो एसे गावनि हिनजावखौ एसे सामलायनांगोन आरो नोंबो मोजाङै थानांगोन नोंबो थिग थायाबा हौवायाबो थिग नङाबा बोरै जानांगौलाय जायखिजाया नोंसोरनि दावराव दावसिखौ ससियेल मिडियाआव नुगासिनो बांद्राय बेबायदि नुबाय थायोबा जोंबो रागा जोंगोनबो दुखु मोनगोनबो आरो ओंखायनो बुंदों बेबायदि एसे एसे खोथाखौनो ससियेल मिडियाआव लाबोनानै दावराव दावसि खालामबाय थानांला आरो ओमफ्राय नै हस्पिटालाव फैदों आङो मा बुंफ्लांखो बुंबाय आङो जायखिजाया आंनि भिडिअ'खौ नुफ्लाङोबा आंखौ रायदों मादों दा होनसै आरो जायखिजाया बुंबाय आंबो हिनजाव मानसि हिसाबै जोंबो हिनजावजों हिनजाव बुजिलायनांगोन जोंबो दा हस्पिटालाव दंफैयो नै आब'आ मुलि लायदोंमोन दाबो फैया माथो हस्पिटालाव दंफैयो बिराद मानसि जादों डक्टर गैयाबाबो मुलि मोनबाय नै सोर हरखो मुलिखौ डक्टर बे माबा हरग्रा दंना मुलि हरग्रा फार्मासियाव ओमफ्राय मा मोनबोखो गगा राननायनि नै फ्रिनि मुलि खथ' मोजां गारामाइ एरनायनि गन्थं टाइट टाइट मोननायनि जोंनि बेंथलाव मोनजोबो बिदि मुलिखौ नै नायनानै ला गुजुनायनि बायलायनो नाङा एसे एनै बेमार जानायाव हामखायो आरो ओमफ्राय थाखा गारलायनांला बङाइफोराव थांनांला 10 थाखानि रिसिप्ट लाबानो गासिबो मोनजोबो आरो नै हस्पिटालाबो आगोलनिफ्राय मोजां जाबाय साफा जाबाय पुरा गन्थङा टाइट जानानै दं दा बिदिबो हरलायदों गथ' गोरलै बायदि आया हरो गन्थङा खोमा थालखामारिलायनाय जोंना मानोसो आगोलाव बिदि हरबाय थायोमोन गथ' गोरलैफोरनोबो हरो गथ' गोरलैफोरनोसो हरो नङो आंहा मानसि गिदिरनोबो हरबावो नै टेब्लेट बिदोंमोन आं गेसनिखौ दा नै जोङो मुलि लानानै थांगासिनो आरो लोगोफोर जंगलबारि नै दैज्लाङाव आरामथार जंगलबारियाबो थान्दानो जोंनि बेंथला मोजांथारलै लोगोफोर दस्रा टाउनाव बिराद गरम जायो जोंना थान्दाथार नै बाहाय मा
बे अमानि खिमि मुलि हरो फैलाय लायनो अमानि खिमि भिटामिन आंना अमाया एसे खिसायदों बायदि मोनदां फैलाय आयौ फैसा लाबाखै आं एमाव ओमफ्राय दा मा लांनो नोंहासो मा लाङो फैथ' नांला हाबला नै बेहाय अमानिबो मुलि मोनो नै लोगोफोर नैबेहाय हाबनो नागिरदोंमोन मालाबा हाबसै थांला नै गथ'आबो स्कुल टाइम गनाय टाइम जाबायना थांथ'नोसै आरो मालाबा लांफैनोसै